हेलो गाइस आं निजम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजम ब्रह्म YouTube चेनेल आरो नोंथांमोना थाम्बनेल खोनानानै गम मोनखाबाय आंनिया कमप्लिट जाबाय 1K साबस्क्राइबार बेनिबो सायाव जाबाय दिनै 1K निबो नोंथांमोननि अनसायनायाव बेनिखायनो गासैबो दुलाराय बर' हारिखौनो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे आंनि YouTube चेनेला दिनै साबस्क्राइबारा 1000 निबो बांसिन जाबाय आरो 1000 साबस्क्राइबार जेब्ला जागोन होनदोंमोन अब्ला आं नोंथांनो मोनसे गिफ्ट होगोन होननानै आखायाव लादोंमोन आरो दिनै नोंथांमोना बे गिफ्टखौ मोनसिगोन जायखिजाया सासेया मोनगोन 1000 रां आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों लोगोसे बेनि अनगायैबो नोंथांमोना आंनि जे बान्थाखौ नोंथांमोना मोनगोन रिजाल्टखौ मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेनि अनगायैबो नोंथांमोना आंनि फेसबुकआव नोंथांमोना आंखौ फ्रेन्ड खालामना ला बेनि अनगायैबो इन्स्टाग्रामाव नोंथांमोना फल' खालाम आरो फेसबुकनि जे नोंथाङा फेसबुकखौ सार्च खालामगोन निजम ब्रह्म होनना सार्च खालामजाबाय बेयाव आं होनाय दङ आरो नोंथांमोना आंनि भिडिअनि गासैबो भिडिअनो खारबाय थायो निजम ब्रह्म आरो बेबायदिनो नोंथांमोना फेसबुकआव सार्च खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना इन्स्टाग्रामाव नोंथांमोना फल' खालामनो हागोन www.nijambrahma.com नोंथांमोना आंनि इन्स्टाग्रामनि बेयो नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय इन्स्टाग्रामावबो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय बेनि रुल एन्ड रेगुलेसनखौ माबायदि खालामनांगोन अब्ला नोंथांमोना 1000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो बान्थाया जागोन आंनि नैबे भिडिअनि बान्था आरो नैबे भिडिअसो आरो आंनि चेनेलनि गुबुन भिडिअफोराव नङा नैबे भिडिअखौ नोंथाङा नायनानै बा नोंथाङा कमेन्ट खालामबानो जाबाय हेशटेग होबानो जाबाय आं जेरैबायदि लिरनो हादों हेशटेग होनानै निजम लिरनानै स्पेस गारनानै नोंथांनि गोसोनि बाथ्राखौ नोंथाङा लिरबानो जाबाय बेनि उनाव नोंथाङा लिरनायनि उनाव नोंथांमोननिनो जायखिजाया सासेखौ आङो सिलेक्ट खालामगोन आंनि रेन्डमजों पिक रेन्डमनि गेजेरजों जे एन्ड्रइड मबाइलजों आरो बेयाव नोंथाङा नुनो मोनगोन जाय उइनार जागोन जाय देरहागोन बिथाङा आंनि इउटुब चेनेलनिफ्राय 1000 रां बान्था मोनगोन आरो बे 1000 बान्थाखौ नोंथाङा आंनि इउटुब चेनेलनिफ्राय मोनगोन लोगोसे नोंथांखौ आं बुंनो सानोदि नोंथाङा जुदि आंनि ओनसोलनि खाथिनिब्ला अब्ला नोंथांखौ लोगो हमनानै होगोन नङाब्लाबो नोंथांखौ आङो कल खालामनानै नोंथांखौ कन्टेक्ट खालामनानै बे बान्थाखौ होनाय जागोन आरो नोंथाङा कमेन्टखौ दैथायनांगोन नैबे भिडिअनि गेजेरजों बैसागो दाननि सिगाङावनो थामहिनबा बैसागोनि 1 खालारनि बैसागोनि जे 1 खालार आरो बे 1 खालारनि सिगाङावनो नोंथाङा आंनो कमेन्टखौ लिरनांगोन नोंथाङा हेशटेग निजम ब्रह्म नोंथांनि गोसोनि बाथ्राखौ बुंनानै नोंथाङा कमेन्टखौ दैथायहरबानो जाबाय आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों नाथाय नोंथांमोना बेलेग भिडिअनि गेजेरजों जुदि कमेन्ट खालामोबा नोंथाङा बे बान्थाखौ मोननाय नङा आरो नैबे भिडिअनि गेजेरजोंसो नोंथाङा कमेन्टखौ खालामनो हागोन आरो नैबे भिडिअखौ नायनानै नोंथाङा सिङाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो कमेन्ट खालामनानै नोंथाङा 1000 बान्थाखौ आंनि इउटुब चेनेलनिफ्राय लानो हागोन आं आसा खालामो नोंथांमोना बे आंनि जे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामगोन आरो कमेन्ट खालामनानै नोंथांमोना 1000 बान्थाखौ लानो हागोन जियानो जा मानो आंनि इउटुब चेनेला 1000 साबस्क्राइब जाबाय बेनि थाखाय आं दुलाराय बर' हारिनिसिम आंनि इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय जियानो जा मानो नोंथांमोना गोबां लोगो दं नोंथांमोननि WhatsAppनि फेसबुकनि जायखिजाया नोंथांमोना गावनि लोगोफोरनि गेजेराव बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो मानोना बयबो बे कमेन्ट खालामथो बे भिडिअनि उनाव आरो जायखिजाया सासेया 1000 रांखौ लानो हाथो आंनि इउटुब चेनेलनिफ्राय आरो नोंथाङा कमेन्टखौ जेब्ला खालामगोन अब्ला नोंथाङा हेशटेग निजम ब्रह्म लिरनानै नोंथांनि कमेन्टखौ दैथायहरबानो जाबाय आरो नोंथाङा कमेन्टखौ जे लिरगोन अब्ला नोंथाङा बर' रावजों लिरगोन होननानै आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायबाय आरो नोंथांमोना जुदि बर' रावाव लिरो अब्ला आं गोजोननाय मोनगोन लोगोसे नोंथांमोना जुदि हेशटेग होआ निजम ब्रह्म लिरनानै होआ बा हेशटेगखौ होआ अब्ला नोंथांमोनखौ केन्सेल खालामनाय जागोन आरो गोदानै आङो आरो सायख'फिननाय जागोन आं बेखौनो बुंबाय आरो नोंथाङा बेनिखायनो हेशटेगखौ बावगारनाङा हेशटेग निजम ब्रह्म होनानै नोंथाङा कमेन्टखौ दैथायबानो जाबाय आंनि नैबे भिडिअनि सिङाव बेलेग भिडिअ नङा दे खिन्थु नैबे भिडिअसो आं रोखायै बुंखाबाय बेनिखायनो नैबे भिडिअनि सिङाव नोंथांमोना दैथायबानो जाबाय जियानो जा मानो नोंथांमोना दैथायगोन होननानै आङो मिजिं थाबाय